बिथाङा फादार खुलुन्दायजों लोगो मोननाय माखासे जों मिथिहायै मिथिसयै जाथायफोरखौ दिनै जोंजों शेयार खालामबाय। बेनि थाखाय आरो खेबसेबाव बिथांखौ जोङो जोंनि खुंफुं आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय। दा जोङो दिनै जाय सुबुंखौ लानानै जोङो ज' जादों दाब दाब जायगानिफ्राय, बे सुबुंनिफ्राय जोङो खोनासंनो लुबैनानै जोङो नेनानै थाबाय आरो बे ज' जानायनि खारनानो जाबाय जे जोङो फादारखौ मान बावनाय आरो हामबाय होनाय। दा जोङो जोबथा हाबाफारियावनो फैनानै जोबथा हाबाफारियाव सफैबाय। जोङो जोंनि ओनसोलाव फादार कुलुन्दाइस्वामीखौ जौसाङाव खावलायबाय फैनो थाखाय आरो गावनि बिबुंथिखौ दिनैनि बे मेहेरगोनां सानाव आरो दिनैनि बे गोथार बुब्लियाव फैनानै बिथाङा फंनैसो बिबुंथिखौ जेन लाखियो। आंनि अनजाग्रा बर' बिमा बिफा बिनानावफोर, आं गोलाव बुङा गेदेर बयखौबो बिथां तरुन गगाय आरो आनजलि आरो बै आर्टनिस खालायग्राफोर आरो मावथिफोर ना बुङै बयखौबो हामबाय लुगैयो होननानै नोंसोर आंखौ मान होनो थाखाय बिबुं खालायबाय। आंखौ नाङा बर' हारिखौ आं दिनै बेयाव गसंबायब्ला आंजों मावनाय बयखौबो हामबाय होनोसै। आं हारसिं जेबो मावनो हायाखिसै, नोंसोरजों मावबाय। बेनिखायनो सोरबा थैबाय सोरबा दङ, बिसोरनि थाखाय आं हामबाय होयो आरो इसोरा नोंसोरखौ बोर होथों, हारिया जेब्लायबो जौलोंथों। आरोबाव आं बेखौल' बुङो, आं 1972 गोदान दौरि महरै बेंटलाव फैदोंमोन आरो दैमा दैसा सेर सेर एबा हाग्रानि गेजेराव थानाय सिबियारिफोरखौ खौरां रादाबनि थान्दै बायदि बिसोरखौ नायनो थांदों आरो बिसोर मावनाय दांनाय न' बां हारिमु आरो बिसोर गासैबो आंनि गोसोआव नांदों। बेनिफ्राय खोजा खालायनायाव बिथां जन दंमोन, बिनिया एसे लिरनानै लानानै माखासेखौ लाबाय आरो बेबायदिनो माखासे बेयावनि लकेल जेराव थाङो आं बेयावनि मानसिफोरखौ बुथुमनानै बिसोरनिफ्राय जा मोजां दङ बिसोरखौ बिसोरनो होनाय होसै आंनि खामानि। फिलमिन गाब्रिएल राबि आलबिस मोसाहारि बिसोरखौ लानानै बे गावसोरनि बर' देंगोआव बे गिर्जानि मेथाइखौ खालायदों आरो बेबायदि बे बिथां मानगोनां लुइस आरो जर्जमोन बेयाव स्टुडेन्टमोन, बिसोरखौ लानानै इयुथखौ खालायदोंमोन आरो बेबायदिनो जेब्ला लोमजानाय गुमजानायफोरा मोसौगुरियाव दै बारनानै फैदों, बिमा बिफा थैगोन, आं बेंटलनिफ्राय थाबायनानै बंगाइसिम थांदों, हस्पिटालाव रेलवे हस्पिटालाव जोंहा थांनानै बिखौ सानैखौ बेंदों। बेबायदिनो अननायनि हाबा, धोरोमनि हाबा, मानसिनि हाबा गासैबोखौबो आं बेयाव खालायबाय। आंनि मावनायखौ थुलुंगा होनाया बेंटल अरनि खाथियाव अर सायनानै रावखौ सोलोंदों आरो बिसोरखौ गासैबो आंनि गोसोआव नांदों। बेनिफ्राय उदालगुरियाव 2 बोसोर सुशील कुमार सुनिखौ लानानै सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै गामि गामियाव गिदिंदों आरो बिसोरखौ फोरोंदों आरो बेबायदि क्रिसमासाव बिसोरजों मैसा होदों। बोराय बुरैफोरखौ लामायाव लानानै मैसा होदों, बेबायदिनो रंजाहोदों आरो बाइबेल माखासे बिजाबफोरखौ लादों। बेनिफ्राय अरुणाचलाव 10 बोसोर मावदों। आंनि अननाया 50-50 बर'फोरनि थाखाय 50 अरुणाचल। बिसोरो थांनो हायै जायगाखौ बेखेवनो हाबाय, उदां होनो हाबाय, बिसोरखौ बाहेरायाव लानानै फोरोंनो हाबाय, धोरोमखौबो आरो सोलोंथाइखौबो। आरो बिसोरो दरसेयावनो साउथ इस्ट सा सानजा एसियायाव अरुणाचलल' गोसो धोरोम गैयामोन बुंनो हानाय। नाथाय बिसोरखौ आं जेबो मावाखै, बिसोरो चाइना बर्डनिफ्राय फैनाय, दासिम थाबायनानै फैनाय धोरोमखौ लानानै एबा एजुकेसनाव बिसोरखौ अननायजों होनानै बिसोरनि रावाव बिसोर हारिमुआव खासै खालायनानै एसे
Mejam Central Lan Kanai, Biserni Kabajan, Pay Arnachal ko Udan Kabajan, Arab Pinipre Dato, Kede, Pinipre Pinane, Be Burmayao, Burmakang Bunanai, Be Daro Samau, Kinakanang Samau, Be Kase Tunlai, Eva Harimoni, Pita Bunanai, Kabangan Majang Mujidam, Pitang Jaikulundamo. Ang biko inain onna bisar ko rain boro katiya dumman bisar ko ar manira masagari dumman bisar ko ar beawne mansipur ko lana ne jang sadam sri mama bibdi basram jalo kasu maunu ganai lekka per ko tunu ganai ar be mense gedet som pun ganai romjana ni som cerau jeng bela menbai por hari ko sibinu kabai Mejami Maunu Habai, Business Onaik Menbai, or education was higher level of Lambai. Where J. Duman is a Darjeeling Shilangau, Tananga Borapra Puya Tanganai, Free, Pilikina, where Laman is Serau, Nalbaria Nonga, Bormaya Ladam, Borapra Piduman. Kajani pray admission payment Bisar Guzake, Talajang Pavla, Kamsakan Bisar Gingornani, Nam Linani, and Bibidana, Kay Perkum Mejang Paranani Bay, and say Pita, education now, Kasi computer first time introduced Kalabai, Bibidi, J. Mejang Mansper Pavla, Bisar Kolani, Parang Gabai, Bibidi Mense Mejang Kituga Biko, Kalain Gabai, Pinikan Bay Kirjako Nobai. Be Hari Boro Hariman, Tanai Lunai, Biko and Kashav Nanga, Pesika Bijap Mogarao, Nikirjani Mogarao, Prepare Perkam the Majang Gada. Bebidana Burmayao, Terabusar, Maunagada, Maudan, Tuku Duman, Silana Fidan, Rauku Giyake, Amichai Sir, Rawa Mijapam Wablai, Sinai, Mama Kalenai, Tuku Menda, La Japamana Bay, Jero Tuku Domo, Beaunum, Kamaneva Abum Jabai. Besama Bene, Burma Mission ko Kulinai, Maunaya, Mense, Anitage, Mense, flourishing time for Boro Harinitake. Jerabu Tukonani, Tangayale, Ang Jaka Yemen, Paranatakebu, Tanatakebu, Nainatakebu, Nagri Kanduman, Tangayabla, Anitake, Renu Boiro Duman, Bisuam Dum, Seblaibu, Piepser Bunguman, can take a platform Nango, Maunatake. A base of platform on a Kabai, Finance out Yava, Nainayao, Railinayao, Seva Gunatake. We within Burma, Prepare, Fijinia, Daspusa, Beabu, Boro Medium, I'll be within music school. Ang Mansipurgo, South of Tanur by South of Visser, a Karnat Misurinane, Pinane, Bay model of Boro Mitai, Tangupurko, Maisanaki, Majang Claimitake. Our Boro Medium Mukulivai. The missionary Brad, Stefan on Jeravuk Tinani Pibai, Poropurko, Naibai, and I, Mother Tanga, education with the Kumuna Kaya, English love. Angnikasa Nangbai, Moniram Circulanane, Aranu Yakulane, Pijabu Tukumbai, LKG Niprai Kabai, Tres Kasebu, Mr. Eke Takova, Mr. Mense Manijo Dongo, Tribal Love, but again English medium body. Boro medium ko be takolane maunu kabai kabai mansipura kabajab kabai bibidana jablang japai ang sanbai tangnani jirai ni ang jirai nango iskunya binangut mansipur ni tagai mengnai mengbai atai sibang to ise mau bai atai ang jirai gan ise bigan ar sebra feiwai se bisar ko kabajab banai se be medical education Are be bedi tunlayao Maya je gaye Biko Kabaita Benikena Ang Biko Bunulubai Ang Mawake Nimsir ko lana ang moto Benikena Easter ko Kambai Gada Jerabu Servo ko Liver Blabu Tapno Free Pasram Jagalao Kanaya Tuiso Municipal Act of Trina Posar Bray Ladam Maunatake Are Besamato Bay Technique Japagia Blood Picteri, I decided to Kuran Ekla, Tenikajara, Biana, Mr. Koto, Mangan, Pinikena, Bibudina, Kasebu, Maja Maunai Dictionary, Maniramni Dictionary for Herbal Medicine, Mudi Jalanga, Bibudi Paisna, Paisna, Dirnane, Mr. Jen Lefa Lanane, Bisani Salanga, Salangane, or Bisarko, Surane, Bisana Habai Sefa.
बेनिखायनो दिनैनि सानाव नोंसोरो हामबाय होननांगौ इसोरखौ समाय होननांगौ आंजों लोगोसे समाय होननांगोन मानोना बे जोंनि गेजेराव बियो मावबाय आरोबाव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा एबा जोहोलाव जोहोलावफ्रा मावनांगौ दिनैनि सानफ्रा मावनांगोन इसेयाबो गोसोआव लानानै हारिनि थाखाय हारिनि जौगानायनि थाखाय थुनलाइनि थाखाय हारिमुनि थाखाय मावनांगोन आरो अननायजों मावनांगोन आंगो जानानै मावनांगोन बेबायदि जाबायब्ला जोंनि जौगानाया जागोन बेनिखायनो आं दिनैनि सानाव बयखौबो हामबाय होयो आरो नोंसोरखौ खुलुमबाय आरो नैबे गेदेर अननाय इदिनि थाखाय प्रग्रामनि थाखाय हामबाय होयो बे नोंसोरनि थाखाय जाथों नोंसोरखौ बाख्नाय बायदि जाबाय बेबायदि गोसोजों आं बिदाय लादिनि गोजोन्थों